बिथांनि मुङाव जोंनि जा बर'लेण्ड स्टेडियाम बानायनाय बिटिआर सरकारनिफ्राय मानव गेदेर चिफ सारनि बिथोन बायदियै दिनै 40टा समस्तियाव 40टा बेफोरबायदिनो जोङो स्टेडियाम बानायनाय जादों। आउटडोर स्टेडियाम लोगोसे इनडोर स्टेडियाम थाफागोन। बेनिनो दिनै जोंहा जा फांसे फांनै दंफां दाननो बाध्य जादों स्टेडियाम बानायनो थाखाय। फांसे दंफांनि सोलाय जोङो फांथाम दंफां गायनायनि हाबाफारिखौ दिनै जों आखाइ होदों आरो बेखौ मेइनलि रल लादों जोंहा जोंनिनो अनजालु बे खामानिखौ जेब्लायबो जोंनि सरकारजों आखा फाखा जानानै खामानियाव हेफाजाब होबाय थाग्रा आदा कमलाकान्त खाख्लारि बिथांनि दैदेननायावनो दिनैनि बे जोंनि 14 नं चिरां दुवारनि सिङाव थाइखाजरा भिसिडिसिनि जा स्टेडियाम बानायनाय फिल्डआव बे स्टेडियामनि हाबाफारिखौ दिनै जों जागायदों। जोङो अलरेडि गुबुन गुबुन जायगायाव मावबाय। जोंनिया एसे दंफां लाइफां बे एसे दाननायनि माखासे सिस्टेम दङमोन, बेनि थाखाय एसे गोहैले जादों। जों बेखौ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय।